हेलौ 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 सोर सोर दङ फैदोलाय दसे रायलायनोसैलाय। हेलौ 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 सोर सोर दङ लोगोफोर कमेन्ट खालाम भिडिअखौ लाइक खालाम। हेलो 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 कौन है प्लीज यार वीडियो को लाइक करो शेयर करो। हेलो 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 শালা টোপনি লাগি আছে। চলো ফেনটো ইমান আৱাজ কৰি আছে আৰু না আজি। हेलौ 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 सोर सोर दङ लोगोफोर कमेन्ट खालामबासो मिथिगोन सोर सोर नायदों आंनि एलबिखौ। जोंना फेना एफा बार मावगासिनो दं आरोना सेव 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 दङ। आज साला फेस नहीं दिखाएगा फेस नहीं दिखाएगा। हेलौ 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 सोर सोर दङ लोगोफोर कमेन्ट खालाम कमेन्ट करो कमेन्ट ए आदा नि नाम्बारखौ हरनाय आंनो। हेलौ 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 86388149 हेलौ लै आगै मबाइल लानाय साला रावबो कमेन्ट खालामा नामा कमेन्ट करो ना यार। कमेन्ट खालामग्रा गैया कमेन्ट प्लीज़ यार कौन है मेरे एलपी पे प्लीज़ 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 कमेंट करो वीडियो को लाइक करो और अगर मेरे चैनल पे नया है तो प्लीज़ यार सब्सक्राइब करके जाना। हेलो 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 कोने আছে प्लीज़ यार कमेंट करा আৰু মোৰ চেনেলত যদি নতুন তেন্তে চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি যাবা ইয়াৰ। নাৰা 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 बिराद गरम जाबायलै दिनै दिना। साउथ फिल्मनि बिलन बायदि नुलायलांथारबाय। हेलो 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 कमेंट करो कमेंट प्लीज यार। कमेंट करने वाला कोई नहीं है क्या आज?
हेलो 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 हेलो, कमेंट करो कमेंट करो भाई। आज फेस दिखाने का मन नहीं है। Người lý à gầy lăng đang ngó khi nãy nâng cố gắng cứ chờ thơ bay. Hello lagi फिर saya sedang komen kalam komen komen. Bầu không đi hạ giờ seni अंजलि ने देग्लाय बोथांगोनानो गाखोहैनो नोंनि आखाइजों दोननाय माइब्रा बिदै लोंगौमोन गरदसेया लाना फैदो। हेलो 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 सब साला नायखोमाग्रा गोजा नामा दिनैलाय कमेन्टखौनो खालामनो बायो। हाय हेलो नमस्कार कमेन्ट करा कमेन्ट करा। कौन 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 दिल बेच रहा है मेरे को लप पूरा रहा है लप। समायना बिबार नोङो मानो बारफुला रैसुमै देंखो बोना फोरमायनो सानदों मोजां मोननाया मोना नोंखौ रजि मोना नोंखौ जाय रिमझिम रिमझिम अखा मानो हानो। हेलो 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 सोर सोर दङ लोगोफोर कमेन्ट खालाम कमेन्ट खालाम। हेलो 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 कौन कौन है प्लीज यार कमेन्ट करा कमेन्ट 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 তেতিয়াহে গম পাম যে কোনে কোনে আছে মোৰ চেনেলত বৰ্তমান। সো ভিডিঅ'টো লাইক কৰি দিবা আৰু মোৰ চেনেলত যদি নতুন হয় প্লিজ ইয়াৰ চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি দিবা। चिप रावत जी आया है मेरे एलपी पे आने के लिए बहुत बहुत धन्यवाद और 3 लाख डन बोल रहा है। थैंक यू थैंक यू थैंक यू। भी मैं हूँ अच्छा भी हो तो कमेंट करो ना यार मैं हूँ भाई जी आपके साथ। ठीक है कमेंट करो यार काहे को चुपचाप बैठा हुआ है आप। रावत जी हूँ भाई। हाँ हाँ ठीक है और मेरे एलबी पे आने के लिए बहुत बहुत धन्यवाद। और बोलिए आपका हाल चाल कैसा है। चिप रावत जी अगर आप मेरे चैनल पे नया है तो प्लीज़ यार चैनल को सब्सक्राइब करके जाना। और अगर आपका भी चैनल है तो प्लीज़ मेरे वीडियो को प्ले करके उसमें कमेंट्स करके जाना मैं आपको बाद में रिटर्न कर दूंगा। ठीक है। हेलो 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 टेस्ट टेस्ट। भाई जी सिर्फ रावत जी हूँ मैं। सेफ सैफ रावत जी हूँ मैं। अच्छा ठीक है चीफ रावत जी ठीक है। आप कहाँ से हो। उत्तराखंड से अच्छा अच्छा ठीक है उत्तराखंड यूके 07 राइडर के एरिया से हो आप। अच्छा आप भी ब्लॉगर है क्या।
हेलो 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 हेलो, कौन कौन है यार, प्लीज कमेंट करो। तो अभी तो पता चलेगा कि कौन कौन है मेरे एलबी पे। यार ऐसे चुपचाप देखते रहेगा तो कैसा चलेगा। जिंदगी की यही रीत है, हार की बात है, जीत है। भाई मैंने मैसेज कर दिया आपको। अच्छा ठीक है भाई, आपने अगर मैसेज किया है तो मैं, ठीक है, मैं आपको रिटर्न कर दूंगा बाद में, ठीक है। और चैनल को सब्सक्राइब करके जाना। जब मैं मेरे एलबी को एंड करूंगा ना, तब आपको मैं आपके चैनल में विजिट करके आपका वीडियो को थोड़ा मतलब प्ले करने के बाद आपको सब्सक्राइब करेंगे, क्योंकि वीडियो बिना प्ले किए अगर आप सब्सक्राइब कर दिया हो तो वो सब्सक्राइब मतलब अन होने के चांसेस रहता है। फैसा जोबदोंना जोबा फन हरबाबो थाङा फन हरबाबो टावारानो गैया नोंना। फैनायालाय फैयो फना बिदिसो जागासिनो दं। फन थाङा। फन थाङा ना बैयाव दं सनजनाया माबा सेभ खालामनानै दोन फुथुला ना माथुला बेफोरसो हय। अबे बेयाव नुलाबायदोंमोन आं दाख्लिफोर बिदि खालामबा ना मा आं रायजानो माबाबायसो नामा। मेसेज किया। सोदो नै बेफोर गेम ना मा जाखो बेबो बेयो बै गोजौना बे नङा। माबा मोनसे खालामना दोनदोंमोन दाख्लियै। वीडियो शॉर्ट्स वीडियो है मेरा, ठीक है, मैं शॉर्ट वीडियो प्ले करके आपको सब्सक्राइब कर दूँगा। थोड़े आंसू है थोड़ी खुशी। उन्दैनि टावारखौनो मोनला दाना खामानि बाथारबायसो। बिराद गाज्रि जाबायलै। जामारगोदे बुंनोनो हाला। 76367636375975999759975931। बेसेबां सोगोन? बेखौनो सोग्राखौनो सोदो। 250निखौनो। माबा नायनोबो लुगैयो नुवाबाबो दाख्लै खेबसेखौथ' थैनोबो नुवाखै टावारानो गैयाबा। एन्ड जायो। 50 थाखासो खुस्रा गैया नोंनाव? फिसायाथ' दं नै दङ। हाब्बाय। हेलो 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 हेलो, कौन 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 है, प्लीज़ यार चैनल को सब्सक्राइब करके जाना और वीडियो में कमेंट करो यार, कमेंट करो। कितना बोलना पड़ेगा आप लोगों को। कितना बोलना पड़ेगा आप लोगों को। हेलो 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 हेलो। हेलो ले आ गई मोबाइल ना नरा नना नरा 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 नरा।
Hello, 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 hello. Test, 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 mic test, mic test. सोनांसिगोन. नाफाम बाथोन मोनोब्ला सोरनाबा एवनाय मोनामब्ला नारा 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 उदैयानो खना खनला बुंजोबथारो आंना एसे सोलानो मोना मा जाबावगोन हेलो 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 कौन यार कमेंट करो ना संसार दैमा आदा फैलायबाय होनदों आदसा थेंक इउ सो माच ब्र आंनि एलबिआव फैनायनि थाखाय ओमफ्राय मा खबर नोंनिया बुंलाय ओंखाम संखाम जाबाय नामा रावबोआनो गैया माथो आदा मानसियालाय दङ होमबाबो कमेन्ट खालामग्रा गैया सब नायखुमाग्रा गोजा माने 9 जन दंबावो दाबो ओमफ्राय दहायथ' एसे बुरजानो 20 जन 30 जन गाहाम फैदोंमोन थांजोब्बाय मा कमेन्ट खालामग्रा रावबो गैया खालि नायखुमाग्राल' आरो हेल' लोगोफोर कमेन्ट खालाम कमेन्ट खबरा एकदम बरिया दा दुखु टेनसन गाज्रिब्लाबो बिराद हेपि थायो आं थानांगौलै ब्र मिथिबाय एकदम दुखु खस्थ' माबा ओइ टेनसनफोरखौ लानो दरखार गैया टेनसनफोर लाबा दुखुफोर बिदिनो आपसेट थाबाय थाबाथाय मा मोननो ना बेखायनो मानसिफोरनोबो फोरमायनो दरखार गैया देखायनोबो दरखार गैया गावनि टेनसनफोरखौ ना दुखुफोरखौ औ माने बेलेगनो खिन्थाबाबो रावबो सल्भ खालामनो हाखाया बेनिखायनो एकदम एनि टाइम हेपि था इन्जय बास आरो मा नांगौ लाइफआव हेल' सोर सोर दङ कमेन्ट खालाम जाखांबायना जायाखै Uy, chala.
उन्दुनोसो ओंखारदों माथो दिनै मा जालाबायखो दानो 9टा बाजियाव उन्दुनो ओंखारा बोरै जानो संसार दैमानो जिउआव जेसेबां हायो हेपि थानो नाजानांगौ दुखु जेंनाया बयनिबो जिउआव फैखायो आदा बेफोरनि गेजेरजों सौसिनायासो जिउनि देरसिन खामानि बेखायनो अलवेज हेपि आंथ' आरो दुखु खस्थ'आलाय बयनाबो दंखायोना बेनिखायनो एनि टाइम हेपि था टेनसन गैयै बायदि था बास गावनि देहाफोराबो माने मोजां थागोन आरो ना हेल्दि थागोन आरो माने बांद्राय दुखु खस्थ' बिदिनो साननाय टेनसन बेबायदि लाबा गाव गाव आनहेल्दि जालांगोन बेबायदि दरखार गैया मानसिनालाय सोरनाथो टेनसन गैया आम्बानि बायदिनानो टेनसन दङ थाथिनानो हरावनो उन्दुनोनो हाया जानांगौ बे आम्बानिया टेनसनजोंनो एकदम माने फैसाखौ बोरै डाबल खालामनो हागोन आङो अबाव इनभेस्ट खालामगोन बैयाव इसां इनभेस्ट खालामबा बेसेबां प्रफिट जागोन आं बेफोरबायदि साननानैनो माने उन्दुनो ओंखारा जानांगौ बियो होमबा जोंलाय आरो मा बेनिखायनो एनि टाइम हेपि था आरो जोंनि जिउआलाय आरो खैदिननि थाखाय दान्दिसेनि थाखायल'खासै दानो दं दानो गैया थास' लायनि दै बायदिसो बेनिखायनो बे माने मोनसेल' जिउखौ दुखु खस्थ' खालामना मा लाब ना एनि टाइम हेपि था एनि टाइम इन्जय खालाम बेबायदि आरो इन्जय मातलाब बैबायदि नङा आरो जानाय लोंनाय नङा आरो बिदिनो गाव गाव लामा आरोना सोरबा जानानै इन्जय खालामो सोरबा लोंना खालामो सोरबा बिदिनो फुरथि थानानै बिदिनो टाइम स्पेन्ड खालामहरो आरो होद साला टीएम मरक टीवी फैदों आरना टीएम मरक टीवी मेरे एलबी पे आने के लिए बहुत बहुत धन्यवाद वो हाय बुलाए हाय हेलो आप कैसे हो और मेरे चैनल एलबी पे आने के लिए धन्यवाद और मेरे चैनल पे नया है तो प्लीज़ शेयर सब्सक्राइब करके जाना और अगर आपका भी चैनल है तो प्लीज़ वीडियो को प्ले करके उसमें कमेंट्स और देना बाद में आपको मैं रिटर्न कर दूंगा टीएम टीएम मरक टीवी हंस रहे हा बोल के टीएम मरक इतना हंसी आ रहा है आपको क्यों इतना हंसी आ रहा है भाई भाई या बहन है या भाभी है या दीदी है हेलो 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 माय टेक्स्ट टेस्ट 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 शाला नींद आ रहा है रे आं संथ'वाखैनो आदा क्लास बन्द दिनै आच्छा क्लास गैया होमबाथ' टेनसन गैया दाहाय लासैनो संना जाबानो जाबाय ओमफ्राय खाथि खालायाव लोगोफोर थायोना थाया ना नोंल' हारसिं थायो रूम दंबावोना गैया नोंजों लोगोसे जे टीएम मरक टीवी चुपके से देख रहा है चुपके से मत देखो यार कमेंट करो कुछ तो लिखो मेरे लिए कुछ तो लिखो और मेरे चैनल पे नया है तो प्लीज यार सब्सक्राइब करके जाना मारै खबरा शिलंसो जागोनथ' आरो
नों गाराबा सिलंथोरखौ नों गाराबालाय बोरै जागोन हा मिथिबाय संसार दैमा राइट आदा खै थाखा 114 माथ्र राइट आदा जोंनि जिउआ साननैल' बुंजायो बेखायनो मानसि जिउआव जेसेबां हायो अनलायनानै थानांगौ आदा जोंथ' बुंनो थाङोब्ला बे बुहुमाव रावबो मालाय नङा गासैबो सासे बिमा बिफानि जोबसो गासैबो सासे इसोरनि जोब खाथियाव दं आदा लोगोफोर मेरला आं ओंखारनोनो बायो लिरगासिनो दं नालाय दं नोंजों रायलायदों आरो लिरगासिनो दं आदसा 184 1 2 3 4 20199 114 हादोमोन दंखायो होनदांब्रा होनदां हा नाना बिदिसो जानाय खोथाया हेलो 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 कौन है यार प्लीज लाइक करो वीडियो को कमेंट करो औलै ब्र माथो खालामनो होमबाबो बुजिलायाना जोंनि मानसिफोरा बुहुमनि मानसिफोरा आरोना गावजों गाव अनलायनायासो देरसिनलाय आरो आजिखालि बांसिन गावजों गाव माबा बुथारलायनायनो एना एनिनो दावराव दावसियासो बांसिन जायो अनलायनायनि अनगायैबो फुंखा अफिसियेल फैनो हादों आरोना आंनि एलबि आव हाय होनदों हेल' फुंखा अफिसियेल मा खबर आंनि एलबि आव फैनायनि थाखाय बहुद थेंक इउ स' माच माने धन्यबाद आरोना ओमफ्राय भिडिअखौ लाइक खालामाखैबा लाइक खालामदो आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला अनना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना ओमफ्राय नोंनाबो जुदि चेनेल दङबा आंनि भिडिअखौ नायनानै एटलिस्ट 2 मिनिटसो नायनानै कमेन्ट खालामना फैयो आरोना आं नोंनो दा चेनेलखौ आंनि एलबिखौ दोनखांबा आङो लाइभखौ दोनखांबा नोंनि चेनेलाव थांना भिडिअ प्ले खालामनानै नायगोन आरोना नायनानै साबस्क्राइब खालामना होगोन आङो भिडिअ प्ले खालामनानै साबस्क्राइब खालामाबाथाय माने आनसाबस्क्राइब जाफिननो चान्स थायो ब्र मिथिबाय ओमफ्राय मा होनो फुंखा अफिसियेला ब्र सापर्ट खालामदो आंखौबो आं खालामगोन मानो खालामा जानो खालामगोनब्रा ओमफ्राय फुंखा अफिसियेल सापर्ट खालामदो ओमफ्राय जोंहा संसार दैमाबो दङ संसार दैमा ब्र बै फुंखा अफिसियेलजों लोगो जालाय ओमफ्राय बेबो लोगो खालामगोन
Hello, Sonaper. Good morning, Sonaper. Zaswan jiran gapi hadir. Lain dah jadi pas. Lain naik naik betul betul kita. Okay. Iban dengan gapi hadir. Welcome lalu bukan angin. Pas ada sudah. Dengan sampai sehar. Dengan lagi sudah. Angin ada baik. Angin sudah dengan pas. Hello, apa mak kumsi dek kumsi apa kai? Apa kai lain dah apa kai? Baiklah. Songsa Dema Pricingnya sesuai ombak mana? Fungka official. Hello होनदों Fungka ya. Oमफ्राय दे सापर्ट खालामनो होनदों. ओमफ्राय संसार दैमा हेल' आंगोफोर सापर्ट खालामनो दे आंनि फिसा चेनेलखौ आंबो खालामगोन अननानै होब्लासो अननाय मोनफिनो नालाय बेखायनो सापर्ट खालामदो होनदों. आच्चा आं सापर्ट खालामलायदो दे फुंखा नैबे संसार दैमा ब्र'जोंबो. ओमफ्राय बेबो खालामगोन आरोना टेनसन खालामनाङा. आदा माथो जेबो नुला नोंखौ आं देखायखायाखै ब्र आंनि फेसखौ दिनै मिथिबाय. देखायनो बादों आं. आं बङाइगावआव थांबाय दं एरियानि दे थांदे दायो ओंखाम जाबाय माबा खालामनो नामा मिथिनावलाय लाइनल' होबाय आं खामानियानो जायहा सोलाबो बे थाया जाबाय ओमफ्राय जायहा थांबाय आरो सोलाबाय ओमफ्राय जोंहा बिबारा बे माबाया मटिभेट मा होनोमोना हेलौ बाजै एसएम बाजैनि एसबिआव दानि लाइटआव ओमफ्राय आंखौ लाइटआव हरफिनासैबो नंगौ आं नायस्लाबासै खोमालै आच्चा होनदों आगैया आरो गैलाना ओमफ्राय खाथियावलाय सोर रायलायदों खाथियाव नङा माबा बिदि जायो एलबि नायस्लाबनो नायदों नाङा आङो. सोलाबो ओमफ्राय आंनिया सोलाबले नायस्लाबलाय लाङा नाङा ओमफ्य बिबारा मा होनो दायो नुबाय हेल' सोर दङ माथो खारजोब्बाय ब्रा रावबो गैला. हेलौलै आगै मबाइल लानाय साला जोंनि एलबियाव फैयालै रावबो मा जागोन बिदिबा खालि सिख्लाफोरनि एलबि ओमफ्राय सोरबा बाजै जानायनि आब' जानायनि एलबियावल' थाङोबाला जोंनियाव फैनो नागिरा रावबो.
जोंहा फैसा अन होदों बिबारा सुर' दादा होदों ओमफ्राय आरो बिबारा मा होनदों कलेज गैया ना दिनै आरो बिदा होदों ओमफ्राय जोंहा रजना मा होनदों एखायाव जानायखाय मानखौ थाङैखाय जासाखैना हरनायनि ज' जंसार दैमाया मा जानायखाय होनदों दुगा जाबायना हालाय सिख्लाफोर वाननिया साफा हाबफिनानो हालाय साफा मानखौ फोरनियावसो थाङोलै दा आदा ओंलै बिराद गाजाखा जोंनि सेंग्राफोरा ना सेंग्राफोर हौवा मानसिफोरा बिराद गाजा बोला मा आइ बुंनो आफा बयबो रायजो राजा बयबो गथ'फोराबो मनफैयो नङाबा थांबाय सिख्लाफोरजों फैजायानो ना जोंहा मालाबा फैब्लाबो ना सेंग्राफोरा सिख्लाफोरनाव थाङो बिराद फाग्लासो मा जागोन आङो टाइम मोनबा थांगोन आगै टाइमखौ खिन्थाहर दे ओमफ्राय जोंहा बर'नि भाषा मा होनदों जोंहा हेलौ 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 जोंहा सोर सोर दङ रावबो गैला नामा खारजोब्बाय माथो सानैल'सै सासेयाबा सोर दंसै ओमफ्राय सासेया नों दङ ब्र' ओमफ्राय सासेयाबा सोर दंसै मिथिला दसे होनसै आरो यारनो माथो खालामनो फैबाबो भिडिअ नायखायो दे आं सापर्ट खालामो आरो नङा दे बाजैसो ओमफ्राय जोंहा मनालिया मा होनदों मनालिया आगैया आं सोर सिनायो सिनायना सिनायाखैनो आब' होनो आंथ' बायो बिदिखौ बायोथ' आरो मा फाग्ला मा जागोन बिदिबा गावजों गाव सापर्ट खालामलायाबालाय ना एल बि आवनो गैया नै साब्रैल' दा फार्स्टआवल' एसे दंसैयोमोन ओमफ्राय खारजोबलांजोब्बाय सेस सब सिख्लाफोर नागिरहैजोब्बाय बिसोरो सिख्लाफोरनि एल पि ओमफ्राय मा बाजै जानायफोरावसो थांलाबायनानै थाहैबाय थायो ओमफ्राय जै ओरैसै हो जै ओरैसै ओमफ्राय मा ओंख्रि जाबोआ आदा ओंखाम जाबोआखैलै आङो ब्रेकफास्टल' खालामदों ब्र मिथिबाय नो साहाजों माने पक'रि सावनानै लोंबोबाय आरोना ओमफ्राय दा जाहैनोसै दा बिदिनो 11थासोबा जाहैनोसै बारा गोजानबो नंखाया खाथियावनोखा ओमफ्राय नोंलाय माथो ओंख्रि जागोन दिनै मिनिबाय आरो माथो खालामनो ब्र उफाय गैया गोजोननाय थाबाय बेखौनो अनदों दासो दादा हरदों बायदिसिना अनलाइन जोंहा ओमफ्राय जोंहा इउटुब बर' बिदाफोर थादों वेलकाम वेलकाम इउटुब बर' सापर्ट खालामबाय जोंहा बयखौबो आंनि गोजोननाय थाबाय आंनिफ्रायसो लोगोनिफ्राय हरनाय आरो बेखौ फरायबाय आरो जोंहा हेल' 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 अ जोंगौ आदा फुंनि ओंखाम होननानैनो फुङावनो माबाफिनो अ जानांगौ फुंनि ओंखाम फुङाव जानांगौ जानायालाय होमबाबो माने थाब जायाना बेनिखायनो आरोना जाबोनाय जाया फुङाव थाब जाया बेनिखायनो नों जानायाथ' जानांगौ फुंनि ओंखाम फुङावनो ना अब्लासो माने बिदिनो गेस्टिक सेस्टिकनिफ्रायबो माने बारग'नो हायो आरोना खिन्थु माथो खालामनो उफाय गैया ओमफ्राय जोंहा सुबिरा मा होनदों हेल' एभ्रिवान होनदों ओमफ्राय जोंहा बिबारा मा होनदों लाइक दानाबो होनदों दिदिनि मास जानो सुना लाइक होनाय थाखाय ओमफ्राय लाइक होनाय मा जाहैबाय ओमफ्राय जों मनालिया मा सिनायदोंना सिनायाखै लेख' होनदों आरो ओमफ्राय सिनायदों जोंहा ओमफ्राय दानिया बेखौनो मा होनोसै ओरैसै सफिसै गयारि माजों सोलाबखो होनदों आरो ओमफ्राय जोंहा रनिका मा होनदों जाथ'वाखै नानि आगै माबा मा होनो आगै रन्जन खिन्थाहर टाइमखौ आगै लाइभ टिभि जाखादों खयथायाव होयो खिन्थाहर टाइम नेचारेल मैगं आदा दिंखिया आलु सयाबिन खुदुना मिक्स खारै आदसा संना जासिगोन आदा जोंनाव मिक्स फाथोफोरा मोजांलै फाथो खारैफोराबो ना इसोरनो मोजां बोरैबाबा
एकदम जेबो मेडिसिन गैयाना ओमफ्राय आरो दिंखियाथ' आरो बरिया प्रटिन थाबावगोनसो दिंखियाव एक बार साइड दे हाँ सर नहीं तो लेते हैं नहीं ताकि तो मालूम पूरा लिफाइन दे नेट न चले ताते एक बार सभी आं बारा मैगं बाया दा आरो जानो हाया जास्ट नेचारेल जायो मा जानो बारियाव खाबानो मोनजोबो जोंनि लजिं बिगोमानाव आच्छा नंगौ नामा माथ' टेनसन गैया माथो खा आरो जा बेलेगफोराथ' जाया खोमा ना बेलेग खानो बागोन आरो लेथ्रा बुस्थु बिदिनो बागानफोराव हाबनो बायोना सोरबा सोरबा जायो बिसनानो आदा जोंनि लोगोफोरा आच्छा जानांगौलै बिदिनो नेचारेल ओंख्रि जानायफोरा एसे मोजां ना आंथ' दिंखिया एवनायफोरखौ बिराद मोजां मोनो आं दावदै होनानै एवनांगौ बिराद जाखायो आङो ना साम' खांख्राइबो हमहैबावोसो जों आच्छा ना साम' खांख्राय हमनांगौ आवगोल जोंबो बिदिनो लजिं थानाय समाव जोंबो बिदिनो बिदि साम' खांख्रायथ' मोनामोन आरोना दैमा खाथियाव गैयामोन खिन्थु बोरसिजों ना बोनोमोन आरोना जोंबो बिदिनो बेलासि समाव बोरसिजों ना मोनोमोन ओमफ्राय अखा दैज्लां बोथोराव एम्बु हमहैयोमोन आरो जोङो फोथाराव एम्बु हमनानै बरियानो जायोमोन आरो बिदि हेलो प्लीज यार वीडियो को लाइक करो कमेंट करो आइया मा जाबावगोन संसारा आं एम्बु जाया आदा हारसिं गियो आरो मुगैयो आच्छा आं जायो एम्बु बंलाफोरखौ माने मोजां नाङो गिदिरनो आरो हारसिंथ' बाखायो बानायाथ' माने जोङो बिदिनो मोनब्रै ना मोनबा रुम मोनो आरो जोंना माने बेलेग बेयावबो सबबो थाजोबो नालाय हारसिं ओमफ्राय बिदिनो जों ज' जानानै लाङोमोन आरो ओमफ्राय उनाव गोदानानै ज' संना जागोन आरोना बिदिनो सोरबा जायो सोरबा जाया नामा आं मोजां नाङो आरोना एकदम फेन्दा गोजानो बरियानो हेलो
आदसा Tadi bagai belajar ओमफ्राय ब्र' दे खबरफोरा मारै फोरमायदो आरो सानैजोंल' रायज्लायबाय थानोसै रावबो खारखाबाव सेस खारलाजोब्बाय मा जाबावगोन बिदिबा आदा नों मा स्ट्रिम फराया आंनाबो आर्टसानोमोन आर्टसावनो लादोंमोन आंबो ओमफ्राय नोंलाय मा साबजेक्ट लानाय मेजरा मामोन आदसा मेजरा आं इडुकेसन लादोंमोन इडुकेसन बर' मेजर आदा आदसा नोंना बर' आरोना ओमफ्राय मा साबजेक्ट लानाय दा बर्थमान औ दादा दखान होनोबो बायो नामा बायोथ' होननानै हेल' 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 सोर नायदों प्लिज आरो कमेन्ट खालाम फार्स्ट सिमनिफ्राय फर्थ सिमल' इडुकेसन इंलिस मोनो दायो अनलि बर' अल आंथ' आरो दा नोंना माबा जाबायना मेजर नालाय लास्टआव मेजराल'सो थाहैखायो ओमफ्राय बाखि मा लायामोन आरो आवगोलाव पलिटिकेल साइन्स ससियल'जि बेफोरखौ लादोंमोन नामा इक'न'मिक बेफोरखौ औ लादोंमोन आदा होनदों आदसा लादोंमोन आरोना नों बिदिनो लास्टावथ' माबाल'सो जाहैखायो मेजराल'सो थाहैखायोना बिदि आरो औ होनदों आरो संसार मधुजि अफिसियेल गुड मर्निं ब्र गुड मर्निं कि खबर ब्र
माहाय दङ दा मधुजि? Dia mana dia? Ya. Oh, okay. Ya. Ya ada. ओंखाम जाबाय नामा नों मधुजि? जायाखैलै दाबो जाथ'वाखै। नोंलाय जाबाय नामा मधुजि? Jangan ada siapa. ओमफ्राय आब' अनामिकानिफ्राय ओंखारबोबाय आरोना नोङो? न'आव दं होनदों आदसा न'आव दं ओमफ्राय दखान सखान थाङाखै नामा? Hello, bermata di Aku bermata di sana, tidak bermata di sana. Yang kami aku di zaman yang ang बेहावनाव दं आदसा बेहावनाव मा जादोंब्रा? पिकनिक सिकनिक जाफैदों नामा? बेदर मोनजादों नामा? ओंखारबोबाय आदसा ओंखारबोबाय। आं दङ प्ले खालामना दोनदों आङो मोनसेखौ आरो। हेल' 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 सोर सोर दङ लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालाम कमेन्ट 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 दोनसै र' बारा 5 मिनिटसो होनानै दोननोसै। गितिका आब' फैनो हादों 4 लाइक दान आगै खि होनदों। थेंक इउ थेंक इउ थेंक इउ आंनि एलबिआव फैनायनि थाखाय दसे समब्लाबो। गैया माथो आंनि एलबिआव रावबो खारजोब्बाय सेस। प्रमद नार्जारि फैनो हादों आरोना लाइक दान होनदों। थेंक इउ ब्र' आंनि एलबिआव फैनायनि थाखाय दसे समबाबो धन्यबाद थाबाय। ओमफ्राय गितिका आब'आ मा होनदों माबोरै दङ होनदों मोजाङानो आब' ओमफ्राय नोंनालाय मा खबर देलाय फोरमायहरदो। ओमफ्राय प्रमद ब्र' मा खबर नोंनिया? हेल' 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 मा खबर मा खबर मा खबर लोगोफोर? आंबो दं गेजेरावनो आगै होनदों आदसा ओमफ्राय बाखि इउटुबनि हाल साल मारै? WTC मारै जाखो फैबाय नामा मनिटाइजेसनफोर जासिगोन नामा? फोरमायदो जोंना माथो जानो रोंला दाबो। हेल' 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 सोर सोर दङ कमेन्ट खालाम।
गाव फरायनो हाला एबार फरायगोनानै फरायो ओमफ्राय बिराद बिराद खाबु हरदों ओमफ्राय लोगो खालामबाय दे आंना दानो जाथ'वा गोबाव टाइम दंबावो होनदों आब' गितिकाया गोबाव लायोलै बिराद गोबाव लायो आरो जोंना मालायफोरबायदि एफां भिउबो फैया भिडिअ'आव भिउ फैबासो वाच टाइम फैयोना बेनो आरो मालायनि भिडिअफोर होबालाय फैयो ना भाइरेल भिडिअफोरखौ होनांगौ होमबाबो मालायनि भिडिअफोरनि सायाव एसेबां कन्टेन्ट बानायबाय थानो बालायलाङोलै मालाबा सोरजोंबा बखिजानायसो जागोन बेनिखायनो आंबो बानायथ'वाखै बिराद गोबाव जाबाय खालामबाय नामा होनदों ओंखायनो गितिका आब'आ मा होनदों ओं आगै होनदों ओमफ्राय आब' ओंखाम संखाम जानाय जाबाय नामा माबोरै सोर सोर दङ माथो रावबो कमेन्टबो खालामा मारै जाखो कमेन्ट खालामाबालाय बोरै सिरि थाबाय थानांगौ जाखो ना संसार दैमा दे आब' आंखौबो सापर्ट खालामदो अनोबा संसार दैमा मा खालामनो संसार दैमा ब्र'खौ गितिका आब'खौ लोगो खालामलाय हा दामि नांगौ ना खम दामि नांगौ खम दामि 100 जायो खोनायाब्रा सुना नायब्रा आंना जाथ'वाखै आगै दासो संनो नागिरदों आदसा आब' मा ओंख्रि संनो नागिरदों ओमफ्राय संसार दैमा आंहा खोनासंगासिनो दं आदा ओमफ्राय डिरेक्सनबो लिरगासिनो दं ब्लु होलाय दे होनदों आदसा र' आब' नै खोनायो ब्लु होबाय दे आब' गितिका ओमफ्राय नोङो ओमफ्राय 10 थाखा खमायदोब्रा 10 थाखा 90 थाखा लादो खुस्रा गैयालै मिथिबाय दा 90 थाखा 200 होदों ओमफ्राय संसार नोंबो लोगो जाहरदो दे संसार ब्र' नै आब' गितिकाया नोंखौ रिकुवेस्ट खालामदों नोंबो लोगो जाबानो जाबाय आरो ना ओमफ्राय आब' गितिकाया थांना नोंखौ लोगो खालामबाय खोमादां खालामहरबानो जाबाय आरो अके निस्सय खालामगोन आब' होनदों आं औ खालामबानो जाबाय गावजों गाव सापर्ट खालामलायाबालाय आरो माथो जानोब्रा बालायलांबायसो आङो रावबो गैया रायलायनो मा जागोन बिदिबा दसे थाबावनानै हेल'
Hello, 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 hello. ओमफ्राय गितिका आब' मा होनदोङो संसार आगै साबधान कमेन्ट सेक होनदों संसार ब्र नै गितिका आब'आ नोंखौ साब खालामबाय ने नों रिटार्न खालामबानो जाबाय आरो दा नायनानै ओमफ्राय आगै थाथ'दो दे बाय बाय जागोन दे आब' दसे सम नुजाफैबाय बहुत बहुत थेंक इउ स' माच आरो ना ओमफ्राय दे जेबो नङा दे संसार दैमा बर'आ मा होनदोङो अके आब' बाय होनदों आधा घन्टासो होबावनोसै ब्र ना 10:30 मानसि थाबाबो थायाबाबो खालेना लाग्रो बिदिखौ